Hi guys, welcome to back my YouTube channel लोगोफोर बहुत गोबाव जाबाय लोगोफोरना भिडिअ लाबोया लोगोफोर स' दिनैसो मोनसे गोदान भिडिअ लाबोनो सानलायबाय नोंथांनि गेजेराव स' लोगोफोर दायो आङो अदालगुरियावसो फैना दंफैयो लोगोफोरना आनैमोननियाव स' बेखौ नोंथांनो एसे शेयार खालामनो नागिरदों लोगोफोर अदालगुरिया माबायदि जायगा आरो लोगोफोरना ओमफ्राय आङो एसे बावबाय आरो मोनफैनाया सफैनाया स' नै दायो जों सफैबाय सासे दंबावो नै लोगोफोर जों सानैजों फैदों आरोना बिरायजों आंजों स' बिजानानै बिसोरो दै बिजा दाउ गोदागासिनो लोगोफोर स' आनैया दाउखौनो फुदों आरोना ओमफ्राय बिग्राया बिजा गोदागोन लोगोफोर स' नायलांदो लोगोफोर माबादि जायो आंनि भिडिअ दिनैनिया स' बिदिब्ला नायलांदो लोगोफोर लेट्स इन्जय गाइस नै जोंनिया बिथाङा दाउ हांगासिनो आरोना नै गेसाव बिजानै दे बाय फट' दानि एसे नै लाइन गैया लोगोफोर नै मबाइलजोंसो सेरदों जों एसे मोनाबाय आरोना ए देखो दा नै दाउ जांग्रा बिथाङा आयु दे एसे माबा दे थामनेलनि नोरि खामगोन ना नोरि खामगोन आसा जोंनिया नोरिसो खामो जोंनिया ओरैसो खामो जोंनिया इदि खामा सासे खामो दे नै लोगोफोर बिजा जोंना दाउ गोदादों आरोना नै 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 माना बिथाङा एक्सपार्ट आरोना थारमाने एक्सपार्ट बिथाङा नै बिजा दाउ गोदादों आरोना बिथाङा दाननायानो होनबाय मोजां थब दाननांगौ नै दाननायखौ मिनि हरसो मिथिया नौटा ना किबा नौटा 10टाত আহি পাইছে এই ভিডিওটা নাই जोंनिया सेखाया फालौ सामब्राम बायदों भाजा एवनो आरोना लोगोफोर ना फिसा सिंगि फिसा गुदुं जाबाय थावा गुदुं जाबाय नै होदो पेस्ट होदो आरोना जाबाय जाबाय दे जाबाय नामा नैरा जागोन दे रुइनायालाय जों आरो रान्दिनि नै जोंना जागोन जोङो रान्दिनि आरोना थागम जाबाय ओइ बेदरखौ निस्सय दे फट' बेदर होबाय नै
जाथारगोन ना लकेल दाउ लोगोफोर न'निनो लकेल दाउ आरोना बायनाय नङा नै लकेल दाउसो हर जाबायना लोगोफोर मोजां उखैयाखै माने रान्दिनिया बिथाङा नै जा संनाय लाहार फाहार खालामबाय थादों नैलाय गारना फैनोसै याखाम आं गारगोन बेयाव इदि दोन आखामनि बे बायह्रायाव दोनबा सालागोनसों नै जोंनिया एसे मोनहांबाय नै गाइस नै दै होनानै जाबाय नामा नै खामथामनोसै खामथावखायो एरना होनो मोननांगौ खामथावनांगौ दखन अखौसो खालामनो नै नायनोसै लोगोफोर जोंनिया मोनबायानो लोगोफोर नै हरखाय बारा एसे कालार नुवाखै आरोना तारमाने बरिया जादों कालारा नै आलुखौ बारा नाफ्लेबावनांगौ नामालै जोंसो आलुखौ बेहाय नाफ्लेनांगौ थिखांदो जाबायना नाफ्लेसोदो नै जाबाय जोंनिया मोनबाय दायो खांसै आरोना नै बिथाङा संबाय जोंनिया सानाव बिथाङानो संना जाहोबाय दायो नै खेबसे नायबाव हराव एसे नायदे आं साखिना नायथारबाय लास्ट साखिनायनि बायद' जादों जाखानाय गोथाव जाबाय नांजोब्बाय माबायाबो ना जाजोब्बाय बोखांनानै जाबाय दे अभी गैस बंद करता है रेडि गाइस नै जोंनिया संखांबाय आरोना हमारा खाना बेदर तैयार है चिकन फ्राई चिकेन लकेल चिकेन रंनि रङा बरिया होनदो दे बरिया होनदों र' बाय सेफ्लेनानै र' गिला गिदिर जौबासो आं थाइसेयाव सं आरो संख्रि नांगौ फाल थाइसेयाव सं फालखौ खानाय जादिया संख्रि Nah,